गाइस आज हम लोग ये कलगच्ची लुको तमिल कच्ची कलगच्ची है तो दूसरा जगह में रोपण कर देगा। इधर भी है कलगच्ची तो ये सबको खान के दूसरा जगह में शिफ्ट कर देगा। गाइस देख सकता है कलगच्ची, उधर तमिल गच्ची भी है, कलगच्ची भी है तो ये दूसरा जगह में रोप देगा। गाइस आरो दंबायसो आरोना नाय फांसेखौबो जावखुनांगो स' नैखौ दानस'खांबाय ओमफ्राय गय फुलिबो माबा खालामबाय, गय फुलि फांनै नैबेयाव दं गय फुलिबो ओमफ्राय आरो इ फांसेबो दंबायो। खदाल लानोसै जावखुलाबायनोसै। ओइ न कैमरामैन फोकस करो। आलु थालिर मुरासो दां। अबे हा मा Hah? Bebe रायलायनायखौलाय खोनाया बेबे Ayo. Abah dari Tenggara ama dunggaune. खुरिया हौवाया गय जावफुनांदों दोनै दासो जादों। बैसोआ गारा हिनजाव लाग्रा मानसिफ्रा बिदिनो जाखानांगौ नै एकदम गयदोंमोन आं जावफुखाबाय। आयौ आहासो गोलैसै नै आहासो गोलैसै। उन्दै बैसोआ हिनजाव लाग्रा मानसिफ्रा बिदिनो जाखानांगौ। जारला खुरिया अलसिया जानो उन्दुनो खिनो हासुनोल' मानसिया बिदिनो जानांगौ। मावथारा बे खामानिखौनो जेबो रोंथारा। Boleh di hama kamu. Kali dongkang kau dongkang. Kasih lah ke mana saya?
Lâu lắm không? Udah deh. Vừa nãy đi. Ayo. Mang trả đi nhân dầu cho đi xíu. Kameramen katio boy. Iya nya. Amin deh sekarang ini. Kameramen katio boy. Kodam ke kesana nih. Ngai ke gaslah dengar na. Jadi kodam jauh-jauh. Gaslah खामानि मावला बायदों. बोराय देहा. थाब बेबायदि केमेरामेना मिनिना. Ai đây. Ai kau darah nona ngan. Apa kau susah? Nama. One, two, three, four. देनां गय फानै जानांगौ जोंहा नै आरो दं मैगं सगाय साफा खालामना होनोसै सादा दांग्राव Kodalan bye. Kodal bye gula guys man. Jauh kuna ini. Kodal bye semua. Kodal bye kemana guys? Sekarang na? Jauh ya. Kodal bye apa harman jauh ya sekarang na? Jauh kita guna. Aduh, anak saya sentimen. Isu. Mana ke? Isu. Ayo hai. Dapat. Duit ada. यहाँ में रोप दिया है गाइस गायना होबाय आरो ना लोगोफोरनै थालिर दंफाङा जौस्रां देरस्रां नै बेहाय मोनसे बाहाय मोनसे आरो दंबावो नै बाहायबो मोनसे